नै ओरैजाय नाय नैखैबो दं आरोना नै ओरैजाय गुथे माइयानो गोजा इफोर बेसेबा गोजानसिम माइ गोजा आरोना नै रायजोफोर ओरैना नालाय नै बेफोरो गुथे माइयानो गोजा समायना रमायना मिथिंगायारि सम्पदखौ देखायनायजों लोगोसे आं दिनै मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों रायजो राजाफोर बे आपडेट भिडिअआनो जाहैबाय रसमा ब्रह्मना दिनैनिफ्राय 1.5 माससो सिगाङाव रसमा ब्रह्मआ गुबुन हौवाजों बेंगालराव खारबाय होननानै गोबां फेसबुकाव भिडिअ बानायगिरिफोर बा इउटुबाव भिडिअ बानायगिरिफोर रायजो राजाफोर बा फेसबुकनि क्रिएटरफोर बा इउटुबारफ्रा गोबां फेमास खालामखांखाबाय गाव गावनि इउटुब चेनेलाव गाव गावनि फेसबुक चेनेलफ्राव होनानै रसमा ब्रह्मआ गुबुन हौवाजों खारबाय गावनि हौवाखौ गारनानै गुबुन हौवाजों खारबाय होननानै गोबां भिडिअ बानायगिरिफ्रा भिडिअ बानायनानै फेमास खालामखांखाबायना बेनि गेजेरावनो बेखौ दोनथ'नानै मा जादों दिनै बे आपडेटखौ गोबाङा नुबाय जानांगौ दे रायजो राजाफ्रा बा जाय नुवाखै आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनि थ्रुयै नायना लाबानो जाबाय गिबियावनो आं बुंग्रोगोन नोंथाङा जुदि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोसेनो लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो जुदि नोंथाङा आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ मोजां मोनदों अब्ला जोबथारनायाव मोनसे लाइक होना होबानो जाबाय थौदो बिदिबा जों सावरायनोसै बे साननैसोआव रसमा ब्रह्म आब'नि सोमोन्दै गोबां दावराव दावसि जादों ना रायजो राजाफ्रा रसमा ब्रह्मआ खारनानै बेंगालराव दंहैयोमोन बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननि थ्रुयै बिथाङा हमनानै न'आव हरफिनजाबायना बिनि सोमोन्दै गोबां रायजो राजाफ्रा बा भिडिअ बानायगिरिफ्रा गोबां बाथ्रा बुंदोंना आं लालामोन सोरबाया बुंदों बेखौनो लाबावो नामा गोबां माबा माबि बुंदोंना रायजो राजाफोर आं इनि सायाव एसे फंनैसो सावरायगोन रायजो राजाफोर जाहाथे गुबुनफोरनि इउटुब चेनेल बा फेसबुक पेजनि गेजेरजों गोबां बुंनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायखाबाय बा गाव गावनि रोंगौथिखौ भिडिअ बानायनानै गोबाङानो शेयार खालामखाबायना रायजो राजाफोर अब्लाबो आंनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनि थ्रुयै एसे खोनासंना लाबानो जाबाय रायजो राजाफ्रा जाहाथे आंबो बिसोरनि सायावनो रसमा ब्रह्म आब'नि सायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन जाहाथे रायजो राजाफ्रा खोनासंना लाबानो जाबाय आं बुंनो सानो नाथाय रसमा ब्रह्म आब'आ खारनाया थिगानो नंगौ खिन्थु मालाय गावनि हौवाया जेरैखि जायाबाबो नों फैफिन होननानै गाबै बिथाङा रिकुवेस्ट खालामनायलाय गावो जेनेबा गावनि हिन्जाव रसमा ब्रह्मखौ मोनफिनबायना बा जेनेबा रसमा ब्रह्मखौ गावो जेनेबा बोजबना लाफिनबाय बेनि सायाव आं बारा बुंनांगौ बाथ्राबो गैया अब्लाबो आं बुंनो सानो जोंनि भिडिअ बानायगिरि बिथां सानैसोनि सायाव आं बुंनो सानो आदामोन बा आब'मोन ना बिथांमोना मालाय गावसोर जुदि लालायगोन बा बोजबलायगोन होननानै जुदि बोजबनानै लादोंबा बेयाव जेनेबा जोंनि रायजो राजाफ्रा बुंनांगौ गैया मानो होनोब्लाना गावसोर सानैनि गेजेराव गावसोर दं नोंगौ रसमा ब्रह्म आब'आ गावनि गोजाम हौवाखौ गारनानै खारदोंमोन नाथाय रसमा ब्रह्मनि हौवा गुमैयाबो बड' वेलफेयार बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननि गेजेरजों बा बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननि थ्रुयै बिथाङा दा जेनेबा गावनि हिन्जाव रसमा ब्रह्म खारनायखौ मोनफिनबाय जाहाथे आदानि थाखायबो आङो कंग्रेचुलेसन मानो होनोबा गोजोननाय जासिबाय मानो होनोबा नोंसोर जुदि माबा मोनसे जाहोनाव बा माबा मोनसे खारनाव नांलाय बुलाय जादोंमोनब्ला दिनैनिफ्राय बेबायदि जानो नांला मानो होनोबा बिदि नांलाय खमलाय जायोबा न'खराव गोजोना थाया आरोना मा होनोना रायजो राजाफोर बिनि थाखायनो नोंथाङाबो जुदि आब'खौ जुदि हास्थायनानै मोनफिनबायबा बा खारसेयावबो गुबुन हौवाजों खारसेयावबो जुदि आब' रसमाया जुदि नोंजोंनो जुलि जानो बा गोरोबनो होनना फैफिनबायबा बा आदा नोंबो जुदि गोरोबगोन होननानै गावनो मुगैया मुजुआ जुदि बोजबफिनबायब्ला इयुनफ्राव बेबायदि जानो नाङा आरोना मानो होनोब्ला बेबायदि जायोबा गोबां लासिं सिं जायो जोंनि गेजेरावनो जुदि बेबायदि सोरबा खारनाय माबा माबि जालायबाय थायोबा गोबां लासिं सिं जायो आरोना मानो होनोबा बेबायदि जुदि खारलायनाय जायोब्ला बा ससियेल मिडियानि गेजेरजों
जेसेबांखिनि ससियेल मिडियायाव भिडिअ बानायगिरि बा भिडिअ आपल'डगिरि बिथांमोना बा आंबो बा सोरबा सासेया जुदि बेबायदि गोबां आपल'ड होयोब्ला बेनिफ्राय बैनिफ्राय बे जानानै गोबां माने गोबां भाइरेल जायो आरोना बिनि थाखायनो मा जायो माने लासिं सिं जायो जाहाथे बेबायदि लासिं सिंखौ आरो इयुनफ्राव खालामनो साननांला जाहाथे सिगाङाव नांलाय खमलाय जादोंमोनब्लाबो बा जुमाय लोंनानै नोंथाङा हिन्जावनि मा नांगौ मा नाङा न'खराव मा नांगौ मा नाङा बेफोरखौबो जेबो उदियास लाया होननानै जेनेबा आब' रसमायाबो फोरमायो जाहाथे बेफोरखौ जेबो गाज्रि मोनलाया जासे ना दा जेनेबा नोंसोरो मोजाङै मोजां न'खरखौ सोरखिलांनो होनना फैबाय जेथिया नोंसोरो मोजाङै मोजां सानैबो संसारखौ जाफिनबानो जाबाय आरो बेनि गेजेरावनो मोनसे आपडेट भिडिअ'बाव रायजो राजाफोर जाहाथे बेखौबोथ' गोबां जोंहा बे साननैसोआव गोबां माने फेमास जाबाय बा गोबां भाइरेल जाखाबायना बिनि सायावबो आं फंनैसो बुंगोन सासे उन्दै गथ' गोनां सासे बिमाया ना हौवाजों गारलायनाय बा फाथैलाय बिसिलायनाय जों बे जाथायखौ गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों बा गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारबाय दंना आं बेनि सायावबो फंनैसो बुंगोन रायजो राजाफोरखौ आं बुंनो सानोना जि जायगायाव बे जाथाया जादोंना गिबियावनो जेनेबा रायजो राजा आरो लोगोसे बै हौवानि न'खर बा हिन्जावनि न'खर बे फाथैलाय बिसि होलायनाय बा फाथैलाय बिसिनायनि जाथायनि सायाव आं फंनैसो बुंगोन जाहाथे गामिनि रायजो राजाखौबो आं बुंगोन मानि सायाव मा जानानै बेबायदि फाथैलाय बिसिनाया जाबाय थायो जोंनि बर' हारिनि गेजेराव जाहाथे गोरोन्थिया सोरनिमा बा गोरोन्थिया हौवा हिन्जावनि सानैनिबो गेजेराव दं नामा बेखौ जाहाथे मोजां बिजिरनानै हौवा हिन्जावखौ गोरोबहोनानै दोननाया मोजां मानो होनोब्ला हाबा जानायनि उनाव न'खर संसार जानायनि उनाव गथ' गथाय जोनोम मोनो बे गथ' गथायखौ जुदि बिमा सासे बा बिफा सासे जुदि आलाय सिलाय जायोबा बा खावसे बिफाया खावसे फारसेथिं थाङोब्ला बा बिमाया फारसेथिं थाङोब्ला अब्ला मा जागोन गथ'आथ' सोरबा सासेजोंबाबो थांफाखानांगोन मानो होनोबा बिफाजों थांनांगोन बा बिमाजों थांनांगोन ना अब्ला मा जायो जों गथ'खौ जुदि बिमाजों हरोब्लाबो बिमाया हारसिं गथ'खौ फिनानै गेदेर गोलाव खालामनानै फरायनांगौ गेदेर गोलाव खालामनांगौ फरायनानै मोजां मानसि जाहोनांगौसिम गोबां बिबान थायोना रायजो राजाफोर बेनि थाखायनो मा जानांगौ जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि फाथैलाय बिसिनाय बा हौवाखौ फारसे हिन्जावखौ फारसे बेबायदि फाथैलाय बिसि होनानै जानखार खालामनाया गोबां माने दुखुनांथाव जायो आरोना मानो होनना बुङोब्ला गथ' सासेखौ जुदि बिफाजों हरोबाना जेनेबा आं बिमानि सोमोन्दैथ' बुंखाबायानो जुदि बिफाजों हरफायोब्ला बिफायाबो मा जागोन मिन्थिबायना बिफायाबो जुदि बिमा गैयाब्ला बे हारसिं गथ'खौ नायनो संनाय खावनायनिफ्राय लानानै जाहोनायनिफ्राय लानानै गेदेर गोलाव खालामनानै फरायनायनिफ्राय लानानै साख्रि मोननायसिम बेसेबां खस्थ' जायोना बिनि थाखायनो आं बुंनो सानो जाहाथे बेबायदि जाथायफ्रा उनफ्राव जाबाय थानो नाङा मानो होनोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेरावना फाथैलाय बिसिनायखौ गोबां इम्परटेन्ट सानो मानो होनना बुङोब्ला हौवा आरो हिन्जावनि गेजेराव गोरोबलायनाय गैयाब्ला नांलाय खमलाया बारा जायोब्ला मा जायो जुदि सैलायाबा सानैजों जुदि ज' थालायनो गोसो गैलाब्ला बा अनज्लायनानै गोरोबलायनानै थानो गोसो गैलायाबा मा जायो जोङो बर' रायजो राजा आइ आफानि गोदो गोदायनिफ्राय मोनसे खान्थि दङ बे खान्थिखौ माने फाथैलाय बिसि होनाय जायो आरोना बे फाथैलाय बिसिनायनि सायावनो आं आरो फंनैसो बुंबावगोन मानो होनोब्ला जोङो बे फाथैलायखौ बिसि होआलासेनो ना हौवा आरो हिन्जाव सानैजों रायजो जानायनि गेजेराव गोरोन्थिया सोरनिमार बा गोरोन्थिया सानैनि गेजेराव दङब्लाबो जाहाथे बेफोरखौ बेबायदि फाथैलाय बिसि होनाय खालामालासेनो सानैखौबो बुजायनानै मोजाङै गोरोबहोनानै थाहैयोब्ला मोजां जायो मानो होनोब्ला जों न'खर मोनसे सोलिलांनो बा न'खरखौ जों दैथायलांनोब्ला बा गथ' गथायखौ मोजां राहा लामाजों लांनोब्ला जों बिमा आरो बिफा सानैखौबो नांगौ मानो होनना बुङोब्ला जों हौवा मानसिया बायहेरायाव थांनानै रां रुफा खामायनांगौ जायो दानि जुगावथ' साख्रि होननायखौथ' गोबां गोजाननि खोथाना गोबां मानसिफ्रा जों साख्रिखौथ' जेनेबा साख्रिखौ मोना बेनि थाखायनो जों गावनि न'खरखौ दैदेनलांनो बा दैथायलांनो बा न'खरखौ सोलिलांनो थाखाय गथ' गथायखौ मोजां राहा लामाजों दैदेनलांनो थाखाय जों हौवा मानसिफ्रा बाहेरायाव थांनानै कम्पानि बायदिसिना बा हाजिरा मुजिरा मावनो नांगौ जायो बेनि थाखायबो जोंनि हौवा मानसिया गोनांथार आरो मोनसे खोथा होनना बुङो आं बेनि गेजेरावनो जोंनो हिन्जावखौबो नांगौ मानो होनना बुङोब्ला
हौवा मानसिया बायहेरायाव थांनानै बेबायदिनो हाजिरा मुजिरा मावोब्ला खामानि मावोब्ला हिनजाव मानसिया फिसाखौ बा न'खरखौ बेंनो थाखाय हिनजाव मानसिखौ नांगौ। मानो होनोब्ला जों हौवाया लाबोना होफैब्ला हिनजावा संनाय खावनायनिफ्राय लानानै न'खरखौ दैदेनलांनायनिफ्राय लोगोसे फिसा फिसौखौ मोजां गियान होनाय फरायनाय बायदिसिना सहाय सुबिदा होनायावबो जोंनो हिनजाव मानसिखौ नांगौ। बेनि थाखायनो जोंनो संसार जानायाव हौवा आरो हिनजाव सानैनिबो गोनांथि जायो। बेनि थाखायनो आं मोजाङै आंनि मोनदांथिजों बा सान्थौजों बुंनो सानो रायजो राजाफोर जाहाथे बेबायदि जाथायफोरखौ जों जायाब्ला मोजां जायो। रायजो राजाफोर भिडिअआ गोबां गोलाव जाबाय, बेनि थाखायनो आं भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।